नोंथांमोना आंनि बेदर एवनायखौ माबायदि नुखो आंथ' बिराद गोथाव जाबाय बायदि मोनदों माने मोनबाय आरोना ओमफ्राय जोगोनारजों अमा संनायाबो मोनबायानो आरोना माने ग्लब ग्लब गोदौखाबाय ओमफ्राय संख्रि नायबानो जासिगोन आरोना मोनखाजोब्बायसो दायो जानानै खोन्थिनोसै नोंथांमोननो जोबजासे नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ आङो दि ससमा गाननानै थफसि देदों बे थफसि देनायानो जाबाय बानलु मस्ला मस्लि सामब्राम गुफुर बिदि देदों आरोना मानो होनोबा मेगनाव हाबबाथाय बिराद जोंहा खस्थ' मोनो ओमफ्राय बियो माने ससमा गाननानै देयोबा एसे सेफ जायो आरोना ओमफ्राय मोजां मानो होनबा मेगनाव हाबनो हाया बिनि थाखायनो आं गानदों आरोना मस्ला देदों आरोना खुलुमबाय लोगोफोर आंनि सामिलि ब्लग इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय मानोना आङो दिनैनि बे ब्लगा जाहैबाय जानाय लोंनायखौ शेयार खालामनो नागिरदों मानो होनोबा आङो दामाने संनाय खावनायखौ भिडिअ बेफोरबायदि लाबोस्लाबनो हायासै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो नायलांगोन होनना आसा खालामबाय आं नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ जाखांबाय दे गोथावनो